गोजां जोब्बाय बापरे बाप इमान गुसु -1000 डिग्री सेल्सियास दं नामाब्रा आयु जानाय नंलालै इन्जिनफोरा खामानि होनाय नंला थनथ्र'लांजोबसिगोन बे ओइ सोरबाखि बे फाग्ला गोजां बोथोरखायाव बरफ जायगायाव बेरायनो फैयो फुरा मानसियासो बरफ जालांगोनलै बे बिलाथि हिनजावनि नथा खामानि बे गोदाव सोराव जायगायाव लिंबोनानै Hey baby, how do you feel in this place? साला मोजांसो बुंदर' गुसुआव Hey, what happened? Are you okay? This place is very letra and this place is very oitasar gusu. What do you mean? I mean this place is very danger katra beautiful. Okay, thank you. जाहोगोन आं घिउ Hey, you getting cold? बिरि ঠান্ডা লাগিছে Okay, please wait. We will go back soon. जल्दी दे डार्लिं गगा मोनबो फिरि कलना बुस्थुतु माबा जायगातु Yeah, but you know, darling, I want to spend some time here with you. Darling, don't tension take. We will come back na in the summer vacation. We have mere time in the after. Okay, let's go to the room. Come up to दासो साला आंहा लुबैदों गुदुं उन्दुना थानो बिहा लुबैदों बरफआव थाबायनो गेलेनो बरफआव थाग्रा मुफुर पलार बियार बादैसो मोनखो ना माखो बेलाय रोजाखोमोन थानायबाथ' जेबो नङामोन र' बारु जेकेटखौनो गाननो बावफ्लांदों रखरा गावहाथ' नायलाय ड्रेस गाननाया लाजाखाया गोजाखौनो गोजायाखै बिबा देखायनायानो बारा साला जों साथामानोथ' जेरावबो लोगो एरायनो रोंला नामाब्रा जेरावबो जमा थाफ्लांबाय थायोना मा खोथा बुंदो लोगो बेखौनो लोगो बुङो मिथिगोन ना औ जावलायबाबो नांलायबाबो लोगो जाफिनबाय थायो नामा जों जाबाय बरफ जाग्रा अमा जेरावबो थायो जों जमा गुसिंग्राया मैनाथिखौ मोनाबा थागोन हांमा दा सामब्राम एदावनो बिदि हामा एदावनायखौ लाजि मोनदो नामा बुनांगौ नामा बोरै जांबायानो बिसोर गानै मानसिया तुलुतुं हबदे दानो सौग्ला दुंनानैसो बेसे गिदियो वाका दानो मोखाव बुनायगोन दानो बेसे खालामना गोदैनाङा देखो इसे एनै जगिं खालामनायावनो बुजालायनांगौबा मा मुरानि लोगो बेलाय दै हाख्ला जोबनांगौ र' बिनि बडिखौ दुगाथारना बे दांनाया मानो गाबसो हायोबा बाङाय गाबसो सौगासोनो साला थांफागोन मानसियासो मारै बुंथारो थार लोगोआ बिदि नङाब्रा एसेसोआवनो बोराबा मारैथो जानांगोन नोंसोर जाया दाउ जाबाय थानांगोन नामा थार लोगोआ बेसो जाय फारसे खावलायथिं सोआबा फारसेथिंबो फाथिना होयो नोंखौ दा मुरायाव फाथिना होयो थार लोगोआ बेसो जाय खि गोरा जानानै खिनो हायाबाबो एरख'ना होयो थार लोगोआ बेसो जाय गावनि हिनजावखौनो लोगोनोबो हगारना होयो थार लोगोआ बेसो जाय सिखाव खावना हमजाबाबो आंसो खावदों होनना बुंना लायो थार लोगोआ बेसो जाय लोगोनाव फैसा गैयाबाबो मालायनिफ्रायबो खावना होफैयो बेसे जाबाय नोंसोरनिया थार लोगोआ बेसो जाय लोंनाय जानायाव गाव जानो गारनाबाबो लोगोनो दरसेबाबो बारा होयो याव जाथा खोथा बुंनो लाजिया नामा नोंसोरो बिराद गाहामखौ बकिनाय हिरिनाय मोनदों इसोरो नोंसोरनो खेबसे बुजासुनायनो मा मोनगोन ना मोना आंखो दाबादियाव मेन्टेलजों बुजा मारनांगौबा खेबसेयावनो थाराब थाखां खोमालै एख' गैयालै बिनि बडिया फंफ्ला बडि लोंनानै बुगा जोबनायसो नामा होमबा बुजासुन खेबसे नायनि दानो खेबसेयावनो थाखागोन गथ' जोंफोर बायदि बडि खालामना फिटनेस खालामना ला बोरै जागोन सिख्लाफोरा पाग्लि जाजोबलाङो होमबालाय नोंलाय माथो सासेबो मोनाखै जों जाथा पाथा सिख्ला गोसो थोयो नामा गोसो थोजायफ्रा बिदिनो बुंखायो मोखौ खि जानायफोर साला मिथिया नामा नोंसोरो आजिखालिनि सिख्लाफोरा फिटनेस गोनां बडि गोनां इदिखौल' नागिरो सिख्लाफोरा बिदिखौ गियोसो हाराव राखाब गोरा जायो होननानै बुरायावबो गैया आंगे जाम्बिफोरासो गिगोन सिक्स पेक खेबसे गिदिना सुन बोरै जागोन अनलागोन सिख्लाफोरा खलाब गैया गस्ला गानबानो सिक्स पेकखौ नुवा मा जानोसैलै रलै आंबो 8 पेक बानायलागोन आं 8 पेक बादुला मुरायाव नोङो बे जखायफोरखौसो 6 पेक 8 पेक मारिनो हायो
नोंमारगौथ' आरो थिगखौनो बुंदों जावबाथाय जावबाय गोगोम जावखायास्ला नोंगौ ना आदसा लोगोफोर जों बिदिनो हाजार नांलायबाबो जावलायबाबो लोगो गारनो मोननाय नङा दै आंथ' बावखाया नोंसासो मुलाबा पां पुङै मारैबा जगायबाय थायो दे जोंबो लोगो सानासै एसे एनै फुरथि खालामोब्रा हाबा मोनलायनाङा ओइ हाबाखौबो जोंहा साथामबो खेबसेयावनो जाखागोन दै चाइना मोनसेयावनो फाग्ला जादो रकम खेबसेयावनो खाथाम जायो नामा बिया बुरैले आरे जायोब्रा जायो मानसिया जायो होनबानो जायो मिथिबाय खथ' जायो सानथौफोरखौनो साइन्टिस्टफोरा खालामबोगासिनो आरो बिलाय नर्मेल हाबासो जाब्रबबाबो जायो होनलाय वा नोंस्रा जाबानो जाबाय दे काराबारा बिया वा हिनजावखाबाथ' नांगोन ना मुवा मोननै दे खमानै हिनजावखा आरे बेखायनोथ' बुंदों ना समानै लाबोनोसै समानै जानोसै खेबसेयावनो खम खरसावनो जब हाबा जब खाना एखेबारे ट्रेडिसनेल जागोन आरो ना हाबायाबो माने डिसबो गैया एक थालिर बिलाइनि गोजा आरो स्टेजफोराबो जानायफोराबो माने एखेबारे सब ट्रेडिसनेल आरो जानाय लोंनायाबो साम' नाफाम अनला ओंख्रि बिदिसो माने ओमफ्राय हिनजावखौबो सोलायलांनो हानायब्रा नोंनि आंनाव मास मोनसे थाबायबा आंनाबो नोंनाव थाइसिगोन आरो बिदि बिसि दे माने खालामो इसोरो पाल्टु मोनदो नालाय अंगार जानायखो रमेन्टेल साला थारिखा आंबो हाबा जाब्रबना लाबाय दासो जाथ'वाबानो जागौमोन सानलायलांबाय आङो सेंग्रा समानो बिन्दास मारमोनलै बेथो फाग्लासो आंबो आमेरिकायाव थांब्रलाबायना हिनजावसो लाबोफ्लांबाय खम जारला दा जत' पत' Hey baby, why are you keeping silent? Nothing to say, Lucky, my now. Please say something about our future. Future to I don't know. उनावबा मा जाहैगोन सोर फाग्लाय मिथिनोलाय. No, I did not mean that. Then what? I'm gonna talking about what is our next plan. I mean our children. दाननो गथ' लाथारनोसैबो. Sorry? What gotcha? Gotha means baby. Hey, enga crying too. Oh, that's called gotha. Okay, so what do you think our gotcha? Children? I think and I want our gothosa will be happen. Mane children happen. All total 10 জন. 10 kids? Yes, baby. I want to born 10 kids. No. आंना I want to born सो होनफ्लांबाय माथो आंसो जोनोम जानो लुबैदों होननायसो जाबाय माथो आंना 10 जन गथ' खांगोन होननायखौबा इंलिसाव मा होनगोन बेबा It's too much, baby. I'm not ready for that. Hey जाम्बि जब दो हेभि फेमिलि हो जाएंगाब्रा साबा फिसाला साबा फिसाजो No, I cannot do that. 10 जन खांथारगोन आङो ना बेटा गोन्दा गोन्दी ज्राव रग' फिसाला फिसाजो थाबा देनां खम ग्रोम जाहैगोन आथिं सिमाव जाहैनो हाहैगोन ना बिमासो होनफ्लांबाय थायोलै माबा आङो जेबो बुजियाखै गथ' जाथ'वाखैब्ला माबा बिमासो होनफ्लांबाय थायो आंना माबा मा मुंजों गाबज्रि जालायलाङो मालाबा आङो एडभान्सलि रानि बिमाखौनो गाबज्रिखानोसै नामा मा बुङो I don't मिथिया जल हस्ति लासैनो बुजिलांगोन दे सना स्लिपिं Okay. बे फाग्ला रायलायनोल'खौनो हानिमुनाव फैबालाय बोरै जानोलै साला हिनजाव मोननायनिफ्राय सामथाया थारला बावगारथारबायब्रा जोंखौ अलाय खबरखौनो लाबांला देसन हाबा जाबा गोबां मानसियानो सोलायमारो आरो लोगोफोरखौबो बावगारनो नागिरो नंमारगौलै जोंबो देनां हाबा जाबा मिथिगोनब्रा हानिमुन बे सोदोबाथ' बबे रोदानिफ्राय बबे जातनिफ्राय फैनायब्रा बेथ' जोंनि कालसार नङादां उन्दुलांबायसो नामाब्रा उन्दुवाखै र' उन्दुलांबा लस जागोन ओरैनो गोजां बोथोराव हाबा खालामाखैलां मा होननानै जागायजेनोब्रा बुस्थुखौलाय माबाखौलाय बेबि इउ माने आइ माने इउ एखेलगे ज' जाजाय ज' हौवा हिनजाव so let's get started cross multiple What do you want to say? नोङो मा बुंदो आङो जेबो बुजियाखै माब्रै जानोलै बिदिबालाय Baby, please get me whiskey. Whiskey? Yeah, I want a drink. आयु माथो जात बिथारलै बाला बे गुसुआवखि सोरबा whiskey लोंलाबायो सेरा पाग्लिसि हिनजाव जागोन नामालाय What? मा बुंदो? जेबो नङा
I'm talking you go very love you. Oi repon kalam sum santai nau, mua mai re kalamai dong iya. Oh, deh hore. Kalamornya nih, हमगोन लैबे गाज्रि मोनथारबाय खोमालै जोंखौ औलै जोंनाबो अयथासार खालामद्रायनाय जादों मालायनि बिसिनायाव खिबोलाबायनाया Please get me whiskey go थै गोजांनिफ्राय हा सोर मोनजारिया हरलायखो माथो सुवाद मोनलानोसो नाम्बार हेलौ मोनला बा मालाय आथिया सानथाय आजिखालि खबर गैथारला माथो होद फाग्लाफोर आं हानिमुनावसो दंफैयो बवा मालाय बहा बहुत गोजानाव दंफैयो दा जोङो इण्डियान बाहेरावसो दंफैयो बेखायनोथ' माबे जायगायाव माबालै हानिमुन जानाय फाजिनो ओरैनो थास्लाय बै रासियाजों इउक्रेनजों दावहा जानायखौ ओरैनो नायनो फैदों र' मा फाग्ला जाद' आला मालाया दावहा जानायनि खारबोदों नोंहा थैनोसो थांदों औलै माने लाइभ वार नायनो फैदों लाइभ दावहा हिनजावाबो ब्रा लिंबोथारबायना फुरा लावबोखासिगोनलै नोंसोर गोथाय मोनफैनाय नंला दा फाग्लाफोर थाखै जोङो ओरैनोसो होनदों मालानियावसो दंफैयो जोङो हानिमुनाव हानिमुनाव मार होमबाथ' गुदुं गरम होमबाथ' खम मेंग्लिगोन नोङो होनामोन दोन दिस्टार्ब साला मालाथ' फैगोन आसोल गाबोन थांसै दोनथ' आंहाबा उद्धतनियाव फिथाखौनो हास'नो हायाखै वादिदासे आङो नोंखौ मा लायनो थिनदोंमोन लायदो र' गुसुफोराव साला सिखारना मोनायाव दिस्टार्ब फेन्टा स्प्राइट कका कलाफोरखौनो होफैनोसैलां रखरा गुसु